थालिर गोमोन फोमोननाय दंमोनलै बे जिगाबाव सोरबासो जाजोब्बाय नामाब्रा ओइ नों जाजोब्बाय नामा थालिर गोमोनखौ जायाखै मा जाला आं मबाइलावसो बेस्थ' दङ आच्छा बोरै सोलिदों बिजनेसफ्रालाय थिगानो बिजनेसा आच्छा आंबो बे दाखालि दाउला राजानाव चावमिन दखान होनो होननानै फैसा हरनाय दंमोनलै र' बे बिगुरनाव फन खालामनो आं दाउला राजानाव खालामनाय हेलौ दाउला राजा जाबायना खामानिया मा खामानिब्रा सोर नोंसोरलाय जोंसोलै दाउला राजा थाइगिर बारिनिफ्राय हरदों बै दाखालि नोङो चावमिन दखान होगोन होननानै 5 लाख रां लांथ'नाया बेनिखायनो फन हरदोंमोन आं जाबायना जायाखै खामानियालाय जाम्बाफोर खामानिखौबो बेबायदि मोनो नालै होद फान्थाव गेसाव मा खोथा बुंलाबायखोब्रा नोंलाय मा खोथा माने गैलालै जाम्बाफोर नोंसोरो बै 5 लाखखौ दैयाव थांबाय होननानै सानना ला मालायनि सासा बेबायदि खामानि मोननो लुबैबाय जायो नालाय थै नोंसोर मिथिखाया नामा जाम्बाफोर बै नोंसिनि जायगायावलाय जोंनि बिटिसिनिफ्राय बोरै ओइ दाउला राजा फान्थाव सावनाय बिबु गेसाव मा जानला खोथा बुंलाबायखो नोङो दायो होख्रावनानै मा जाबावनोब्रा फंबायमोन बे जाबाय जोंनि बेयाव जाफ्लेबाय थानाय मोनसे फिसा फिसा घटना नोंसिनालाय लाखल'सो खथ' 20-25 लाख थाखा थगायजानाय दङ बाद दोन बेफोरखौ नोंसिनि दैयाव थांबाय सानना लादो नोंसोरो दिनैनिफ्राय मोनसे सोलोंदोब्रा फंबायमोन इजि मानि थारमाने गोरलैयै रां खामायनाय बे सिन्था धाराखौ नोंसोरो जालदाब गारदो बेफोरबायदि ओरैनो मोननो दालुबै बाराव बिथिं बायनायखौ मायाव फरायगारदों नोंसोरलाय आथिं दं आखाइ दं खर' मेलेम दं लेखाबो रोंगौ इसे ब्रेनफोरखौ बाहायनानै खामानि मावना जानो नाजाब्रा ओइ दाउला राजा ओइ हरलाय फना मा जाबाय थादों नोंसोर ओइ बिगुरा एसे नांलाय हरदों आंजों एसे जावना हरलाय गोगोमैनो ओइ दाउला राजा बिबु गेसाव पुलिस केस होगोन नोंखौ बिगुर पुलिस केस होगोन साला जोङो थास' बिबार फाननानैसो हरलायथारदों फैसाखौ साला मा खालामहैजोबखो नोंलाय फैसाखौलाय बारा गिदिर खोथा बुंनो हादों नै माथो साला सुवारा फनखौ दाननानै हरबाय मा खालामहैनांगौ जाखो बेखौ जिगाब जाहोहैनोसै नामा बिबु साला इसिबां खस्थ' थास' बिबार नागिरनानै फाननानै जोङो हरदोंमोन फैसाखौ 5 लाख रां नै नोंथांमोन नायग्राफोर खि गालालायदोंब्रा आङो थास' बिबार नागिरनायाव नोगोर फाग्ला मोनदोंलां डायलगखौ खेब्रानि मिनिनि थाखाय मिस थांबाय